खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बडलेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 13 डिसेम्बर सनिबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मुसाहारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। गोजान जायगायाव दावबायहैयोब्ला मोजां सान, रंजा खुसि सान बारहोनो हागोन। बृष राशि। साननाय हनायफोरा फैमाल थांगोन, गोसोआ जोबोरैनो दुखु मोनगोन। मिथुन राशि। नोंथाङा माबा मोनसे खैफोदजों मोगा मोगि जानांनो हागौ, साना गाज्रि बारलांगोन। कर्क राशि। गोजौ थाखोनि सोलोंथाइनि थाखाय सायख'जागोन, दावगालांनो खाबु मोनगोन। सिंह राशि। नोंथांनि आखायाव थानाय रांखावरिफोरा खहा जानो हागौ, नांगौ मुवाफोरा जोबनाय नङा। कन्या राशि। गोसोआव बायदि साननाय हनाय सोमजिनो हागौ, गोसोखौ उरां फारां मोनगोन। तुला राशि। जोबोद गिदिर गोरोन्थि हाबा मावफ्लांनो हागौ, गोसोआव गिखांनाय सोमजिगोन। वृश्चिक राशि। हरखाब गावनि आंगोखौ लोगो मोननो हागौ, गोसोआ खुसिजों साग्लोबसारगोन। धनु राशि। नोंथांनि हाबाया गोजौ फारसे जौगालांगोन, गोजोन खुसिनि सान जागोन। मकर राशि। नोंथांनि गोब्राब नाजानाया फैमाल थांगोन, गोसो बायगोन। कुम्भ राशि। सोरजोंबा नांलायलायनाय जानो हागौ, साना गाज्रि बारलांगोन। मीन राशि। नोंथाङा गोजान जायगायाव थांनो गोनां जानो हागौ, देहाखौ खस्थ' मोनगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बडलेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।